हेलो एवरीवन दिनै आङो थांगोन बाक्सा डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय दायो आङो दङ जाहैबाय भबानिपुर टार्निंआव मेन लामा साखाथियावनो ओमफ्राय आङो साहा दावखोलांगोन जाहैबाय सालबारिजों ओमफ्राय फिसा खामानि दङ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नायफालांबाय थानो हागोन आरोखि दा आङो दावखोलांसिगोन साहा सालबारि होननायजों आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय नैबे मेन रड जाहैबाय ओरै थांबाय गुवाहाटि बोजों थांनो हाबाय आरो अबाव थांनो गोसो दा बेबायदि आरो नै ओमफ्राय आङो दावखोलांसिगोन नैबेजों ओरै सिदा साहा दावखोलांसिगोन आङो दा दावखोलांनायसै आङो नै साहाथिंजाय लामाया मोजाङानो बर्थमान भबानिपुर होननायजों दावखोयोब्ला फाइनाली दायो आङो जि जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव सफैबाय आङो नै डायमन्ड इंलिश स्कुल आरो ना डायमन्ड इंलिश स्कुल नै क्लास 9 सिम दङनो बेयावहाय ओमफ्राय बे स्कुला जोंनि बियानैफोरनि आरो ना दा आङो बेयावनो थांनोसै आंनि बिब' असेनि फिसाजो हाबा जाफैदों बिजामादै जाहैबाय आङो सोमोन्दोआवहाय फिसायखौहाय ओमफ्राय आंनि बियानै जाहैबाय दा बे स्कुलावनो फैदों आरो आलासि जानायजों लोगोसे एसे नायबिजिरलांनोसै अब्ला स्कुलखौ नायनानै लादिनि स्कुला बेनो नै दासो बानायगासिनो दं आरो ना नै बेनो नै ओमफ्राय बेयावहाय माने क्लास 9 सिम दं आरो ना क्लास 9 सिम दंजेनसै दा बेनो आरो स्कुला ओमफ्राय टटेल स्टुडेन्टसफ्रा बेयावहाय 215 जन दङनो दायो बर्थमान ओमफ्राय बेजों लोगोसे टिचारफ्रा टटेल 16 जन दं जाहैदों आरोखि न'निफ्राय लानानैहाय दा बेबायदि आरो स्टुडेन्टसफ्रा 215 जन ओमफ्राय टटेल टिचारफ्रा दं जाहैबाय 16 जन आरो दा नैबेयावहाय लुगासिनो दं आरो दा बेबायदिनो आरो गोलाव लुगासिनो दङ मथा मथि जागासिनो दङ लाहे लाहे दा बाक्सानि सोरबाफोर बेबायदिनो डायमन्ड इंलिश स्कुलावहाय सोनो गोसोब्ला बेयाव लाबोना आरामसे सोफैनो हागोन आरो मथा मथि बहुद मोजां स्कुला ओमफ्राय बेजों लोगोसे बैथिंजाय हस्टेल दं ओमफ्राय टिचारफ्राबो हरैसे थायो आरो आं थांगासिनो दङ देखायगासिनो बेनो जाहैबाय नै न'आ ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय नैबे न'आवहाय टिचारफोरबो थायो ओमफ्राय बे बियानैफोरनि न' जाहैबाय बेनो आरो नैबे फुख्रियाव बहुद गिदिर गिदिर ना दंमोननो कमल काट बायदिसिना ग्लास काप आरोना ओमफ्राय नै ओरैहाय दैया देरबोनानै साफा थांजोबबाय आरो दा सुरमार गैला आरोखि नाया ओरैबायदि अबस्था दा गिदिर गिदिर नाया साफा थांजोबबाय आरो बेबायदि दा लोगोफोर आङो बियानैनि न'आव आलासि जानानै थांसिगोन आरोना आंनिनो बिब' असेनिनो फिसाजो जाहैबाय ओमफ्राय आङो बिजामादैफोर जाहैबाय आरो बे स्कुला बिजामादैफोरनिनो आरोना ओमफ्राय दाथ' गरम बन्दनि गासिबो स्टुडेन्टसफ्रा न'आव दंहैजोबो ओमफ्राय आङो बिजामादैफोरखौ केमेरायाव लाबोथ'ला आङो जेब्ला गार्जेन मिटिं जायो अब्ला आङो नेक्स्ट फैफिनगोन अब्ला आङो गार्जेन मिटिङावहाय गासैखौबो एक्सप्लर खालामगोन ओमफ्राय नोंथांमोनहाय देखायनो नाजागोन आरोखि ओमफ्राय टिचारफ्राथ' बहुद मोजां मोजां आरो दायो गुवाहाटिनि दं ओमफ्राय ओरैहाय मिर्जानिफ्राय दंफैयोनो बेनिफ्राय ओरैहाय गवालपारानिफ्रायबो दंफैयो आरो ओमफ्राय दा ओरैहाय गोजान गोजाननिफ्राय फैनांगौ दंबावो आरोना ओरैबायदि मोजां जागासिनो दङ दा स्कुला ओमफ्राय जायफोरा बाक्सानि डायमन्ड इंलिश स्कुलावहाय सोनो गोसो नोंथांमोना निस्सय जगाजग लानानै सोफैनो हागोन आरोखि दा बेबायदि आरोखि दासिमाव क्लास 9 जानानै दङ क्लास 9 सिम दं आरो ओमफ्राय ओरैहाय बारायलांबाय थागोन आरोखि दा बेबायदि आरोखि दा आङो हस्टेल रुमखौबो आं देखायगासिनो दङ बेयाव मथा मथि 30 जनसोआ हस्टेलाव थायोनो ओमफ्राय नैबेयावहाय जेन्ट्सफोरनि थाखाय जाहैबाय ओमफ्राय दाथ' आरो गरम बन्द नालाय गासिबो फ्रायनि न'आव थांनानै दंहैजोबो आरोना दा नैबेफोरबायदि आरो नैबेयावनो थालायो ओमफ्राय नैबेबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे
दाख्लै जुग जुग अखा हायोब्ला नैबे गासैबो सागोर बायदि जादोंनो आरोना साइडजोंहाय ओरैबायदि जादों आरो बे माइ गायग्रा दुब्लिसो दै लोगोफोर दा ओरैबायदि मोजां आरो नैबेयावहाय दाखालि टिचारफ्रा ओरैनो जास्ट टाइम पास लाइफांनि नाव लानानै जावदों जाहैदों दा बेबायदि आरो ओमफ्राय थेवबो लोमाखै आरो न'आवहाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय गार्लसफोर थायो जाहैदों दा गार्लसफोर थायो जाहैदों बेयावहाय दा बेबायदि आरो ओमफ्राय नैबेयावहाय संनाय खावनाय जानाय लोंनाय फारसेनिफ्राय जायो आरोखि बेयावहाय नै बेयावहाय दा बेबायदि आरो औ ओंखाम जानाय लोंनाय जायो आरो बेयावहाय फुरानो नै औ दा बियानैखौ आं दिन्थिथ'ला आरो औ